हेलो लोगोफोर जोंहा दिनैसो बेसेबा गोबावजों ब्लग लाबोलायबाय आरो ना बाथासो थांनो होननानै ओंखारलायबाय जोंहा बिजावजालि सानैजों नायलांबाय थादो ना लोगोफोर जोंनि ब्लगखौ बियादै फिसाया आदाराबा बिजावजालिनि बियादै ना मा जायोथाय बियादै फिसा जायोथ' आरो दिनैसो जा गोबावजों ब्लग लाबोलायबाय आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होदो आरोना हौवा गोदाना दाखालि हाबा जानाया बेनो आरो बाथासियाव जोंहा साइकेलजों थांलागासिनो ओरै जोंनि बागाना आरोना गायसमोन सोरबाफोर भिडिअ लानो गोसोबा डेन्जार बरेखा आरोना इयाव माबा भिडिअ लानो रिल्स बानायनो सुपार डुपार होनदों नामा जा गिदिरखा बागाना बेयावनो सम सम रिल्स बानायफैबाय थायो जों गोसो जाबा शुटिं दङ नामा फिल्मखौ नाय जों माथो थांगासिनो माबाजों केटिएमजों स्कुटिया जोंना एसे इन्जिना गाज्रि जाबाय आरोना बारा खारनो नागिरला गोजौ गोजौआवसो लोगो गैयालै खुसियारि जोबजासिम नायलायबाय थादो बाथासो मोनहां मोनहां जाबाय आरोना लोगोफोरनि साइकेल सालायबाय मेंदोंनो साइकेल सालायग्राया एसे रेस्ट लाबाय दालांखौ खोलैसिगौमोन जोख्लिया बिदि मा जोख्लिया आंखौ जोख्लिबाय नुदों नामा औ थौ गिदिर थानाय मन्दिरा बानायहांगासिनो आरोना जाहांबायानो ना सान्दुंखौनो बोरैबा नुजोब्बाय ओमफ्राय आनसलिक मन्दिर दुर्गा फुजा जाग्राया बैयावनो आरोना बैनो बेयावनो जायो दुर्गा फुजाया गोग्गोम गिदिर जाखायो बिदि आरोना बाथासि खेलाया एसे फुरलाला जादों माथो बेगसो जास्राखाबाय जांख्लाव हेल' गाइसिम बाथासि फैस्राबाय सानावानो मोनफैबाय होननाया माने मोनफैस्राबाय जाबाय आरोना हेल' होननानै फाइनालि नै जोङो स्टेसन फैबाय आरोना बाथासि दा 3टानि ट्रेन नेगासिनो आरोना नोंसोर ओरैबो दंगासिनो ना फैबाय गाइसनो बाथासि मोनफैमारबाय आरोना नै गोलमाल है भाई सब गोलमाल है बाथासि मोनफैबाय मेन टाउनानो होननाय जासिगोन नाय मोनफैबाय टेकासि आयु साइकेल सालायग्रा नायथारजोबबाय मानसिफ्रा रावबायसो ओरै जाबाय दोनथ'बाय नै जोंना ब्लगाबो नैबेयाव दोननोसै नै गारिया नै आयौ ओरै गारि नाङा गारिखौ नाङा गारि नाङा जाम्बालाय लाया मालायनिसो सेन्देलालाय मा नांगौमोन जों